ang đơn ang cơ ang ta
बयनिख्रुइबो गोजौसिनथाराव थानाय नों जोंनि अनसुला गोथां इसोर आफा नोंखौ इनायनो हामबाय होनदों फोरबो जिसु बे नोंनि सिखारफिननाय रबिबार साननि थाखाय नाय आफा दिनै गोबांथार बे महामारिनि थाखाय सरकारनि होनाय बे महामारिनि सायाव होनाय प्रट'कलनि थाखाय गोबां गिर्जाफ्रा आरो बेबादिनो जों गिर्जाफ्राव जथुमनो हायाखिसै थेवबो आफा जों गावबा गाव न'आवनो नोंखौ बाख्नायगोन जों गावबा गाव न'आवनो नोंखौ सिबिगोन जिसु नोंखौ हामबाय होनदों आफा नोङो गासैबो महामारिनिफ्राय जोंखौ रैखा खालामनायनि थाखाय नाय आफा गोबां मानसिफ्रा दिनैहाय बे महामारिजों सैनांदों लोमजानायजों सैनांदों बेबादिनो सैनांनायखौ लानानै सोरबा हस्पिटालाव दङ सोरबा न'आवनो खेंखायनानै दङ सोरबाया बेबादिनो आगोर गोमानानै दङ फोरबो जिसु नों गासैखौबो मिथिगौ नों महान इसोर बेनिखायनो आफा बाइबेलनि बाथ्राखौ गोसोखांनानै बे समाव नोंनि खाथियाव आरज खालामदों आफा जायफोरा बेबादि सैनांनायजों खेंखायनानै दङ आफा बे मानसिफोरनि थाखाय नोंनि फिसा नाजारेथ जिसुनि मुंजों नोंनियाव खावलायदों आफा नों बे गासैखौबो सुस्थता दान खालामदो आफा बे निदानि समाव गोजोननाय होदो बे निदानि समाव सोखाजानाय होदो बे निदानि समाव खारग'नो थाखाय राहा होदो आफा नोंल'खा जोंखौ हेफाजाब होग्रा बेनिखायनो गिदिरथार आरज खालामदों आफा नोंनि खाथियाव दिनैनि बे मादार्स डेआव आफा गोबां बिमाफोरखौ मान होनांगौ दंमोन समजुवा हिसाबै नाथाय बे गासैफोरखौहाय मावफुंनाय जायाखिसै फोरबो नोङो उननि समफोराव बे गासै मोजां समफोरखौ जोंनि थाखाय लाबोफिनदो धन्य प्रभु आफा नोङो जोंनि बिनायफोरखौ खोनासंनायनि थाखाय आफा नोङो फिन होनायनि थाखाय नोंखौ हामबाय होननाय जों बे गुसुं आरज नाजारेथ